हेल' लोगोफोर, आं दायो बाजारनिफ्राय एसे बेदर लाबोदों आरो बोरमा बेदर आरो बेखौ आं आलु गथा होबाय आरो माखासे पियासबो गथा गथा होदों, सामब्राम गुफुर मोननै होबाय आरो बेखौ मिक्स खालामग्रोनानै लगायनानै आङो सारायाव एवफिनगोन आरो गोदान खनसे। बेनिफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ। दायो आं एवगासिनो आरो बेदरखौ एसे एवनानै फिन दै होबावगोन आरो आं खेबसेबाव। दै होखांनानै मोननायनि सम फैबाय आरो मोननाय टाइम। बे मोननायाव आं बिदैखौ एसे दोनगोन आरो बिदै जोब दोनगोन आरो नोरसिंबो होबाय। बिराद जाथावथाव नुखाबाय आरो खुदै गगासिनो जानोनो माला मोनगोन सानगासिनो आरो मोनबानो जानायखासिगोन आं। थावना थावाखै आंबो मिथिया आरो संबाय आङो बिराद गोसो होनानै। दायो मोनबाय आरो खांसै आं। दा खांनानै दसे दोनथ'नोसै आरो।